Hello guys, welcome back my YouTube channel. Hello लोगोफोर बरायहरबाय नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव। लोगोफोर नोंथांमोननो आं मोनसे गोनांथार भिडिअ लाना फैदों। भिडिअखौ जोबजासिम नाय। भिडिअआ जाहैबाय नोंथांमोना जुदि भिडिअ बानायो, भिडिअ बानायनायनि बेकग्राउन्डआव जुदि नोंथांमोना मिउजिक होनो गोसो, बेखौ अबेनिफ्राय मोनगोन, माबोरै डाउनलोड खालामगोन, बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो फोरमायना होगोन। नोंथांमोना गुबुननि भिडिअखौ ओरैनो डाउनलोड खालामनानै गावनि भिडिअ होयोब्ला नोंथांमोननि भिडिअआव कपिराइट फैयो। बे कपिराइट फैनायाव नोंथांमोननि भिडिअआ एबा नोंथांमोननि चेनेला एसे प्रब्लेम जायो। ओंखायनो नोंथांमोना बेबायदि प्रब्लेमनिफ्राय गोजानाव थानो थाखाय बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो फोरमायना होगोन जे नोंथांमोना फ्रियावनो अबेनिफ्राय बेकग्राउन्ड मिउजिकखौ डाउनलोड खालामनो हायो। अब्ला लोगोफोर बरायहरबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव। लोगोफोर नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अन्नानै प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला आरो साबस्क्राइब खालामखांनायनि उनाव बेल आइकनखौ थुनानै अलाव सेलेक्ट खालामनानै लायोब्लानो जाबाय। लोगोफोर बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना गोबां टेकनिकेलनि भिडिअ आरो गोबां आइडियाफोर नोंथांमोना मोननो हागोन। आथिखालनि सोलिबाय थानाय माखासे आइडिया निउस बायदिफोरखौ नोंथांमोना मोननो हाबाय थागोन। ओंखायनो नोंथांमोना जाहाथे बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लायो आरो साबस्क्राइब खालामखांनायनि उनाव बेल आइकनखौ थुना हो आरो नोंथांमोना गावनि लोगोफोरनो शेयार खालामनो दाबाव। अके लोगोफोर, अब्ला भिडिअखौ जागायनोसै। लोगोफोर नोंथांमोना गावनि मबाइलनि इउटुबाव क्लिक खालामना हो। इउटुबाव क्लिक खालामनानै नोंथांमोना फ्रियावनो सं मोननो थाखाय, फ्रियावनो मेथाइ मोननो थाखाय, बेकग्राउन्ड मिउजिक मोननो थाखाय नोंथांमोना इउटुबाव फैनानै नोंथांमोना बेहाय सार्च खालामनांगोन नन कपिराइट मिउजिक होननानै। अके लोगोफोर, नन कपिराइट मिउजिकनि बेहाय फैखाबाय। नन कपिराइट सं मिउजिक फैखाबाय नै। अब्ला लोगोफोर नाय, नन कपिराइट मिउजिकनि बेहाय गोबां दं। नोंथांमोना गोसो बायदियैनो बेखौ डाउनलोड खालामनानै ला। गोसो बायदियैनो बेहायनो नन कपिराइट बेकग्राउन्ड मिउजिक बेसेबां नांगौ नोंनो गासैबो नोंथांमोना बेहायनो मोनजोबगोन। अब्ला लोगोफोर नोंथांमोना बेखौ डाउनलोड खालामनानै ला। जुदि नोंथांमोना बे इउटुबाव मोननाय संफोरखौ नोंथांमोना जुदि डाउनलोड खालामनानै गावनि भिडिअआव बेकग्राउन्डआव होयोब्ला अब्ला नोंथांमोननि चेनेला प्रब्लेम जागोन। ओंखायनो नोंथांमोना डाइरेक्ट सार्च खालामना लायोबानो जाबाय नन कपिराइट मिउजिक होननानै। नन कपिराइट बेकग्राउन्ड मिउजिक होबानो जाबाय। नन कपिराइट बेकग्राउन्ड मिउजिक होबानो जाबाय। अब्लानो नोंथांमोना बेहाय मोननो हागोन नन कपिराइट। नोंथाङा बे संखौ नोंथाङा गावनि भिडिअ होयोब्लाबो नोंथाङा जेबो प्रब्लेम जानाय नङा। नोंथांनि चेनेलावबो जेबो प्रब्लेम जानाय नङा। नोंथांनि भिडिअआ बे माने नन कपिराइट मिउजिकखौ होयोब्लाना बेकग्राउन्ड मिउजिकखौ होयोब्ला माने खोनानोबो मोजां जागोन, नायनोबो मोजां जागोन आरोना, जोबोद मोजां जागोन। ओंखायनो नोंथांमोना नन कपिराइट बेकग्राउन्ड मिउजिकखौ डाउनलोड खालामनानै गावनि भिडिअफोराव इउज खालामोब्लानो जाबाय। अके लोगोफोर, दिनैनि भिडिअ बेसेनोमोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां नांबायब्ला प्लिज नोंथांमोना लाइक खालाम आरो नोंथांमोना शेयार खालामनो दाबाव। अके लोगोफोर, नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनलायसिगोन। थेंक्स फर वाचिं।